हेल' लोगोफोर माबोरै दं बयबो मोजाङैनो दंना जोंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोनजों मा शेयार खालामलांबाय थानो हायो नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो ओमफ्रायो थाब थाब आंखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो थाब थाब थुसिलाबायनानै होदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं दा हाथाय गोनां हाथाय गोलाव गोलाव बुस्थु लादों नै एकदमबारे बैयाव मा होनो बारियाव मा होनोमोनलाय बेखौ जुखाम गायनो नागिरदों आरोना जोङो जुखामानो जि गोबाव जाबाय सोमना दोननानै ओमफ्राय दा दिनै गायनो लादों ओमफ्राय दा बिसोर थांगासिनो बिसोरो ओमफ्राय दा दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर इन्टारेस्ट दंबा आंजों लोगोआव थौदो थांफाबाय थानोसै ओमफ्राय नै बे जायगायाव जोंहानि मानसिया बिद फोदोंमोन आरोना बिराद ओरै गुवारनायखिनिखौ गासिखौबो फोजोबदोंमोन आरोना नैबे लाव बिफांसिम ओमफ्राय नै बेल' रज'बाय बेनो नङा जानो ओमफ्राय जि इयाव फांनै ओमफ्राय जा फांथाम फांबाल' रज'बाय लोगोफोर ओमफ्राय बेखौ फांबा बैयाव 6टा ओमफ्राय बेखौ इयो माबानानै फोथांना लाखिनो हागोन ना हाला मिथिला ओमफ्राय नै हायाव जिरायबाय ओइ सायायाव थां ओमफ्राय दा इयावनो माबानो सानबाय आरोना नै इयावनो जुखामखौ एकदमबारे गोबावथार जाबाय ओमफ्राय जुखामनि अबस्थायाबो बोरै जानानै थाखो नै सोमलाय दोनलाय जि गोबाव जाबाय आरोना सोमना दोननाया र' मादि जानला माला खालामो बैखौ मोनसे बख'नानै एसे गोजान थुना हो होमबाना मोनथाम माबा जाखागोन मोनब्रैनि लाइन नामा बियो बै माबाखौ हाथाय गोलावखौ दिहुननानै हो ओमफ्राय गेसें खालामना बख'नानै बै मोनसेयाव थुब्रा होमबाना लाइन मोनबैसो गाय बख'जायो माथोलाय जाबोर माबा जायो दे खालामदो ओमफ्राय दा मावनो थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय मेथाइ जाबाय फाइनालि ओमफ्राय नै बेखौ गायनो थाखाय माबा फिसाजोआबो माबायदि होगोन जि गेसें होबाय सनना एसे गुबुङैनो होनांगौ रज'गोन ना रज'आ मिथिया ओमफ्रायो नोङो बिदिनो खदाल जावना जागोन नामा बिदिनो खदाल जावै जानोसै नामा न'आव थायो ओमफ्राय साख्रि नागिरला माने आंबो साख्रियालनि बिसि होनना बुंजानो लुगैदों ना मालाय हिनजावफोरा साख्रियालनि बिसिफोरा मालाय बेसे टाउन सहराव बेरायहैनो मोनदों मिथिबाय ओमफ्राय आंदि हालुवा जाम्बाजों बिदि बेरायनो मोनगोन जानो साख्रि नागिरदो दे साख्रि मावनानै ग्रें ग्रें रायजो जानोसै आरोना गथ' गथाय खांनानै ग्रें ग्रें रायजो जानो ओमफ्राय नागिरनो गोसो दंना गैया बारु मालायफोर बायदि आंबो साख्रियालनि बिसि हनै होनलायनानै नै मालाय सम्पाया साख्रियालनि बिसि जाबाय होनलायनाय बुंजानो लुगैदों आङो रखबथ'आ माबा कुइसन खालामनो माबा मानसिया बोरैबा थालायो ओमफ्राय बेखिनि बुस्थुखौथ' गायनो खम बुरजानो हा बिदि जावनांसिगोन ओमफ्राय हासार गैयाखौ आं जोबना जोबा मिथिला ओमफ्राय आङो होनखाबाय थादोंमोन आरोना जायगा गैथ'आ बै न' खाथियाव हासार दंखायो आलुखौ मा होनो आलुखौ बुरखांबाथाय आलु बुरखांनाय जायगायावनो गायनो होननानै बुंबाय आं गैया मानियाखिसै दा गावहानो मानिदिया गावहानो दा फिथाइखौ मोनफिनबाय आरो दा मावनांबाय इयो ओमफ्राय दा गायबाय थानोसै आंबो कुइसनखौ खालामबाय थाला सोरबा दुखु मोनग्रा जागोन बिसोरा मालायजोंबो बायदिसिना बुंजालाबायो हिनजावा इउटुब फेसबुकआव ओंखारनायनि गायखांबोबाय फाइनालि जोङो ओमफ्रायो ओरैबायदि गरम जाबाय लोगोफोर जानुवारि जाखांनानै मा एसे गरम जागोन माने गरमानो थानो हायाखै आरो जि गरम ब्लाव ज्राम बोरैबा मोनसे माइहुं बेरथेनाय बायदि मोनलायदों ओमफ्राय नै सासेया मालाय इहा जेबो जायाखै ओमफ्राय दा जि फुंनिफ्रायनो जिरायनाय थानाय माने बिराद खामानि मावनो बादों एकदमबारे बादोंखौनो होनजानांसिगोन मावनो एकदम जाखांनाय लोगो लोगो मावबाथाय माने बिराद खामानि मावनो बायो आरोना ओमफ्राय दा दुगैनोबो बाबावसिगोनसो जि गोबाव दा जिरायदावबाथाय गैला जिरायनासो थाबाय थानाय जासिगोन आरो होमबा बारसायानो जाबायना टाइमा ओरैबायदि हमथाना लाखिनो हाखाला टाइमखौबो बेनिफ्राय दा मा होदो जुखाम गायना फैनानै ओमफ्राय दा न' सिङाव हाबाय आरो जोङो फिसाजोआ जि मिनिदों नै जुखाम गायना फैनानै जोङो दा मेंनायखाय जोङो मेंनाय मोननानै जोङो दा दसे जिरायनो नागिरदों आलु दुगैनो नागिरदोंमोन दुगैनो कारेन्टबो गैया ओंखायनो दा दसे जिरायनोसै आरो दा मिनिसोदों आं फिसाजोजों रायलायनायखौ मालायफोरालाय रायलायो माथो ओंखायनो आंबो माने नायदोंमोन आरो माबायदि नुयो होननानै ओमफ्राय लोगोफोर मानसि लांफां दिन बोथोरानो दखानबो गैला जिबो दानो गैला ओमफ्राय माबायदि जाबावगोनथाय बोथोरा मिथिला आरोना खामायनानै जाबावगोन मा माबा
माबायदि दिरुं ओरै खालामनो ओमफ्राय नै एथ' मा मावबावगोन सिला साख्रि मावनो साख्रि ओमफ्राय दा मा मावनानै जाबावगोन बेखौसो सिन्था नांदों ओमफ्राय दा नोंखौबो दे नैखौबो पसिनो माथो दाउसो ओमफ्राय लोगोफोर मा होनो बोसोरसे बुरिलायबाय आरोना बोसोरसे देहा मालाय बोसोरसे बोरायलायबाय आंबो बोसोरसे बुरिलायबाय आरोना ओरैबायदि माने बोथोरा थांदों फैदों जादों खिदों ओमफ्राय थाइसे थाखा खामायनो हाथ'वाखै आरोना लोगोफोर इउटुबनिबो मोनजाला फेसबुकनिबो मोनजाला दाबो मालायफोरा जागासिनो जोंहालाय माला मोनजाबावगोन गोदाव सोरावनो ओमफ्राय फिसाजोआबो बोसोरसे देरग'लायबाय ओमफ्राय बिदिनो आरोना बोथोरा थांदों फैदों बोसोरसे बुरिदों आरो फैगोन बोसोराव बांसिन बुरिलायसिगोन ना सोना नै लोगोफोर ओंखाम जाखांनाबाबो माने उदैया बुङाखै आरोना नै आङो गाइखेर साहा लादों गाइखेर साहा लाबाय आङो लोंबाय आरोना ओरैबायदि माने ओंखाम जाखांबाबो उदैयानो बुङाखै आरो ओमफ्राय दा न'आव रावबो गैया फन थांनो नागिरदों आङो ओमफ्राय बोराया बहा खारलायखो दसेनो थिखौनो मोनस्लाबा बाला मानसिखौनो न'आवनो लोगो मोननाय नंला खोमा फिसाजोबो गैला दाउबो गैला आरो साहाखौ लोंखांनानै मोनसे खामानि मावहैनो नागिरदों आङो ओमफ्राय दा न'आवनो रावबो गैया न'आवबो गारना थांनोबो